जुदि नखरखौ सामलायोब्ला जों गाव गावनि गथ' गथायखौ मोजां लामाजों लांनो हायो, गोरों गोरा खालामनो हायो एबा गोरों गोरा खालामजोबनो हायाबाबो जिखिनि सोलोंथाइ मोनो बेखौनो गुन गोनां सोलोंथाइ लानानै गुनि गियानि आखल सोनो हायो। बे थारैनो सैथो। बिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनै 16 जुन दिनै सनितपुर जिल्ला बर' बिमा गौथुमखौ जोङो दाफुंनाय जाबाय। बे दाफुंनायावहाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे हेफाजाब मोनदों आरो बे ओनसोलनि गासैबो आनसलिकफोरनिफ्राय बर' बिमाफोरनिफ्राय जोङो माखासे हेफाजाब मोननानै गोजोननाय मोनदों। जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दाफुंनायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव दासिमबो माखासे जेंनाफोर दङ। जायफोर जेंनाफोरखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोराल' बेखौ सुस्रांजोबनो हायाखै। जायफोर जेंनाखौ मावनायाव गासैबो आइजो माहारिनिबो हेफाजाब नांगौ जादों। बेनि थाखायनो बेफोर जेंनाफोरखौ फोजोबस्रांनायाव जोङो माखासे सहाय सहयोग मोनलायथों बे मिजिंखौ लानानैनो बिमा गौथुमखौ जों दाफुंनो लादों। थारैनो सैथो। नखर गंसेखौ सामलायनायाव जेरै हौवा मानसि सासेल' हाया, बहाय हिनजाव मानसिनि हेफाजाब नांथारगौ आरो हिनजाव मानसिया जुदि जेबो रोङा जायोब्ला नखर सामलायनायाव गोबां उसुबिदा मोनो। बेखायनो हौवा हिनजाव सानैबो बुजिलायनायनि गेजेरजों खौसेयै जुदि नखरखौ सामलायोब्ला जों गाव गावनि गथ' गथायखौ मोजां लामाजों लांनो हायो, गोरों गोरा खालामनो हायो एबा गोरों गोरा खालामजोबनो हायाबाबो जिखिनि सोलोंथाइ मोनो बेखौनो गुन गोनां सोलोंथाइ लानानै गुनि गियानि आखल सोनो हायो। बे थारैनो सैथो। बेखायनो गासैबो आइजो माहारियानो जाहाथे गावनि नखर सामलायनायाव सांग्रांथि जाथों बेखौ जों जेब्लायबो मिजिंथियो। बियो थारैनो दुखुनांथाव। आइजो खारनायाथ' बियो अकल आइजोनिल' दाय नङा, लांग्रा थानायखायसो खारग्रायाबो खारदों आं बेखौ बुङो। मानो होननानै बुङोब्ला लांग्राया लाङाब्ला खारग्राया सोरजों मालाय खारफालांगोन। बेखायनो जों लांग्रायाबो थियारि थानांगोन आरो खारग्रायाबो थियारि थानांगोन जाहाथे गावनि नखरखौ सामलायनायाव बिसोरहा बयहाबो गावनि गियान आखल आखुआ थानांगोन आरो गावनि गियान आखल आखुजों लोगोसे गावनि हारि माहारिनि जिथु मान सनमान बेखौबो साननो रोंनांगोन। बेखायनो आं बयखौबो खावलायदों दिनै गासिबो आइजो माहारियानो जाहाथे गावनि गथ' गथायखौ गारनानै दाखारथों आरो गावनि हारि माहारिनि इयुनखौ जाहाथे नाहरथों। मानो होनोबा सासे आइजो बर' आइजोआ गोरोन्थि मावनायजों लोगोसे बेवहाय गासैबो बर' माहारिनिनो बदनाम जाखायो। बेखायनो लांग्रायाबो दालांथों आरो खारग्रायाबो दाखारथों। गावनि नखर संसारखौ सनानि संसार दानानै जाहाथे रायजो जालाङो आं बेखौ खावलायदों। मोनसे गोजोनथाव खौरां। बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।